और वही निजी कम्युनिटी स्पेशली बोल रहा हूँ हम लोग, ये दाव है देखो, स्पेशली देखो हम लोग का हाथ में भी हथियार है, लेकिन अभी तक नहीं रुका है, इस्तेमाल नहीं किया है अभी तक। इसीलिए लास्ट टाइम हम लोग बोल रहे हैं कि अभी से अगर कहीं में भी अगर होगा और इसमें समाधान नहीं होगा तो 3 दिन का अंदर कुछ न कुछ होने जा रहा है, सीधा बात है। प्रमोद बर' नों मानो बावखो? नोंनो बुंदोंमोन बीजेपीनि दैदेनगिरिफोरखौ बे फिसा बाथ्राखौ बोरै बावखो? नों बोरै बावखो? सेकेन्ड क'क्राझार बानायनांगौ गुफुरखौ होननाय बाथ्राया मानो बावखो नों प्रमोद बर'? कैसे भूल गए? आप कैसे भूल गए? इतना बड़ा अगर लोकतंत्र है, देश को आप चला रहे हैं, दुनिया के सबसे लार्जेस्ट डेमोक्रेटिक कंट्री को आप चला रहे हैं, ये छोटा बात को आपने कैसे भूल गया? एनडीपी आफादनि थाखायनो बीटीसी बिटिआरनि मोसा मुफुर मैदेर गान्दा एनडीपी आफादनि थाखायसो हाग्रा बंग्रा समायना रमायना जिब जुनारफ्रा थादों। बेफोरखौ दिनै प्रमोद बर'नि खुगायाव दिनै रायखांनो थाखाय खुगायाव राव गैया, फेरेंगानि खुगायाव राव गैया, गबिन्दनि खुगायाव राव गैया। एनडीपी आफादा लाखियामोनबा जेसेबां बर' एलेकायाव समायना रमायना हाग्रा बंग्राया थानाय नङामोन, जिब जुनारफ्रा थानाय नङामोन। दिनै प्रमोद बर'नि खुगायाव बेबायदि रावा बेरखाङा। तब आपने बोला था अगर बीजेपी सत्ता में आते हैं, पावर में आते हैं, तो हम बोडोलैंड का प्रॉब्लम सॉल्व करेंगे, गोरखालैंड का प्रॉब्लम सॉल्व करेंगे, छोटे छोटे राज्य मांगने वाले प्रॉब्लम जो समस्या है इसका हल निकलेंगे, हम सॉल्व करेंगे। कैसे भूल गए? आप कैसे भूल गए? इतना बड़ा अगर लोकतंत्र है, देश को आप चला रहे हैं, दुनिया के सबसे लार्जेस्ट डेमोक्रेटिक कंट्री को आप चला रहे हैं, ये छोटा बात को आपने कैसे भूल गया? ये छोटा बात आपके लिए है, लेकिन हमारे लिए ये बहुत बड़ा बात है। हमारे लिए इसीलिए बहुत बड़ा बात है, जिस राज्य में हम लोग रह रहे हैं, ये राज्य बनने से थाउजेंड्स ऑफ ईयर पहले से हम लोग यहाँ है। बीटीसी बिटिआरनि राजाया सोर? बीटीसी बिटिआरनि सानथ्रिगाहाया सोर? गाव अबे पार्टिनिफ्राय फैदोंमोन आरो अबे पार्टियाव दंफैयो? बै गावनि पार्टिफ्रा साननि हरनि बर' हारिनि गेजेराव प्रमोद बर'खौ राजा खालामनानै दोननो नाजायो। प्रमोद बर'खौ राजानि मुखुब गानहोनानै दोननो नागिरो। गावनि पार्टिनि साफा सानै प्रमोद बर'खौ मोजां मोनग्रा राजानि मुखुब गानहोनानै राजा खालामनानै दोननो नाजायो। बे मालाबाबो जाया। प्रमोद बर'आ गावनि गादिनिफ्राय ओंखारनानै थायोबा बा गावनि पार्टिया प्रमोद बर'खौ आउट खालायोबा आरो फिनै पिपल पार्टिया गोहो खुंथायाव 5 बोसोर रायजो राजाफ्रा चान्स होफिनगोन। जेब्लासिम प्रमोद बर'आ थागोन अब्लासिम इउपिपिएलआ मालाबाबो गोहो खुंथायाव फैफिना। प्रमोद बर'आ गावनि गादिनिफ्राय ओंखारोबा आरो इउपिपिएल पार्टिनिफ्राय ओंखारोबा रायजो राजाफ्रा दाबो 5 बोसोर आरो चान्स होफिनगोन रायजो राजाफ्रा। नाथाय प्रमोद बर'नि आखु, गावनि पार्टिनि आखु, गावनि साफा सानै प्रमोद बर'नि आगदा आखिनि आखु, प्रमोद बर'खौ मालाबाबो बर' हारिनि गेजेराव सासे राजा खालामनानै जायफोर दोननो नाजायो बे मालाबाबो बर' हारिनि गेजेराव मालाबाबो गनायथाव नङा आरो रायजो राजाफ्रा मालाबाबो बेखौ गनाया। प्रमोद बर'आ इउपिपिएलनिफ्राय आउट जागोन, गावनि गादिनिफ्राय आउट जागोन, अब्ला इउपिपिएल पार्टिया 5 बोसोर आरो गोहो खुंथायाव फिनै फैफिनगोन। अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआबो जिहेतु मानसिनि मोजांनि थाखाय, बिटिसिनि जौगानायनि थाखाय, बिटिसिआव थानाय साफ्रोम लाइमोनफोरनि भबिष्यतखौ गोरा गोख्रों खालामनो थाखाय आरो बिटिसिआव पार्मानेन्ट मोनसे पिस आरो गोग्गो मोनसे जौगानायखौ लाबोनो, लोगोसे गोग्गो मोनसे राजखान्थि लाबोनो जेराव एपिबिआ जोनोम मोनबाय, बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों बजबनो हानायखायनो बे गुसुं समनि गेजेराव जोनोम मोननाय मोनसे पलिटिकेल पार्टिखौ बयबो अनसायदों। आं दिनै सेन्ट्रेल इउथनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो बुंनो हायो। नाय मोनसे बाथ्राखौ एपिबिआ बा बबेबा मोनसे आफाद बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया मालाबाबो गाज्रि मोनसे थांखिजों जोनोम मोना। आमायन' मोनसे फुटबल क्लाबाबो मोजां मोनसे थांखि लानानैसो जोनोम मोनो। माबा मोनसे फिसा दोलोआबो जेब्ला बुहुमाव जोनोम मोनो बिथांमोना जेब्लाबो मोजां मोनसे थांखि लानानैसो जोनोम मोनो। दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हिसाबै जों जि पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होदों, बेयाव जोङो हारि सोखावनो होननानै जों बे पार्टिखौ जोनोम होआखै। बरन्स जोङो नुदों हारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो गावनानै दंखायो राजखान्थिजों। बे गावनानै थानाय मोनसे राजखान्थिखौ जोङो माबोरै बजबनो हागोन? खारन जोंनि गेजेराव थाखानाय मोननै पलिटिकेल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे गोबां माने गोथौ रोखोमनि गावस्रालायनाया फैबाय हारिनि गेजेराव। बेखौ जोङो माबोरैहाय बजबफिननो हायो? दा राजखान्थिजों गावफ्लेना थानाय मोननै मोनसे पलिटिकेल हान्जायाव गावनानै थानाय हारिखौ बजबनोब्ला गोदान मोनसे अल्टारनेटिभ नांगोन, गोदान मोनसे गुबुन लामा नांगोन। थ' बेबायदि थांखिजों जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जों जोनोम होदों। आरो बे पार्टिया हारिखौ सुखावनो जोनोम जायाखै। बे पार्टिया बिटिसिआव देरहानानै सरकार सालायनो जोनोम मोनदों आरो बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा माने अनसायनानै जोंखौ सापर्ट खालामनायखौ जों दिनै नुगासिनो दङ। थ' जों जेरावबो बारायदों। थ' पार्टिनि गोहोखौ बारायनाय होननानै बुङोब्ला जोंहा ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, भट कमिटि जों जेरावबो बिटिसिआव जों दाजोबदों। थ' बेजों जोङो साखाफारा जानानै दङ। जोङो 40टा समस्तियावबो एपिबिखौ गोरा गोख्रों जों खालामगासिनो दङ आरो बिनिफ्राय जोङो रिपर्ट लागोन।
जोंनि फैबाय थानाय समाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ आफादगिरि दङ पिएमबि बडि जोंनि गेजेराव दङ जोंहा डिसिसन लाग्राफोरा डिसिसन लागोन जोंनि फिल्डआव खामानि मावनायखौ नोजोर बोनानै स' बै जोंनि गेजेराव दिनै राजखान्थिखौ लानानै गावस्रा गावस्रि जानायखौ नुदों जोङो गोबां जायगाफोराव दिनै जेब्ला इलेक्सन फैयो जोंनि आबै आबौआ होनानै गालांनाय मोजां मोनसे समाजनि थासारिया बायफ्लेनानै मोजां मोनसे बाथौ थानसालिनि मोजां मोनसे थासारिया बायफ्लेनानै नों उमुक नों थुमुक नों उमुक पार्टिनि नों थुमुक पार्टिनि होननानै जोंनि समाजाव गेंग्रें माने नांलायलायनायखौ जों नुयो बोराबलायनायखौ जों नुयो थ' बेफोरखौबो जों गैया खालामनो नागिरदों आरो बेखायनो जों बुंगोन अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ बिटिसिआव थानाय साफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि थाखाय बेवहाय जोंखौ गोसो सिंनिफ्राय अनसायनानै सापर्ट खालामनो थाखाय आङो दिनै सेन्ट्रेलनि इउथ प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बयखौबो खावलायो एपिबि हान्जायाव लोब लोब रायजो राजाफ्रा जइन जाफैदों मानो जाफैदों 15 बोसोर 5 बोसोर मोननै दोलोआ गाव गावनि बेनारखौ लानानै सासनाव थाबोबाय बा गोहो खुंथायाव थाबोबाय बे गोहो खुंथायाव थासेयाव बाहागो लाफैदों आरो जइन जाफैदों मोननै दोलोआ गाव गावनि बेनारखौ लानानै 15 बोसोर आरो 5 बोसोर गाव गावनि गोहो खुंथायाव बा सासनाव थाबोबाय बे सासनाव थाबोनाय रायजो राजाफ्रानो दिनै फिनै बर' हारिनि गेजेराव सुगै खामानि मावलांनो थाखाय बयबो ज' खामानि मावलांनो थाखाय एपिबि हान्जायाव बयबो बाहागो लाफैदों बेनो बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो प्रमद बर'नि खुगायाव मालाबाबो बै मोननैसो रावा ओंखारा बेरखाङा प्रमद बर' फेरेंगा बे साथाम दैदेनगिरिनि खुगायाव मालाबाबो बेरखाङा समायना रमायना हाजो जिं जिं बर' गामि जानाय बे बर' गामिफ्रा सोरनि थाखाय ग्रोम ग्रोम बर' गामि जादों आरो गारि गुरा गाखोनो थाङोबा मालाबा समाव बास गाखोनो थाङोबा मालाबा समाव ट्रेन गाखोनो थाङोबा बर' बिमाफ्रा खारसि बिरसि दानथार जानाय जिनाहारि खालामजानाय बर' मानसिफ्रा बुथार जानाय कलेजाव थाङोबा होसो होसो जिनाहारि खालामजानाय होसो होसो बुथार जानाय बेबायदि हाथाय बाजाराव थांनायाव होसो होसो दानथार जानाय सोरनि थाखाय बेबायदि माखासे जेंनाया गोमालांखो प्रमद बर'आ मालाबाबो बै सुख सान्थिया सोरनि थाखाय जाखो आरो बर'फ्रा ग्रोम ग्रोम रायजो जानाय बे बर' गामिफ्रा सोरनि थाखाय बर' गामि ग्रोम ग्रोम जाखो फेरेंगाखौ थोंजोङै बुङोबा फेरेंगाया सानजाहा धेमाजियाव जोनोम मोननानै अरुणाचल हाजोआव आदियार जानानै थानो गोनां जादोंमोन बिराद दुखु दं फेरेंगा सारनि सायाव बिथाङा बर'फोरनि धन सम्पथिखौ नायनो हाया नामा इलिगेलानो जा इनक्रुजारानो जा रबार्ट बागान गायदों 100 बिगानो जा 200 बिगानो जा साहा बागान गायदों 500 बिगानो जा 1000 बिगानो जा बेखौ खालि दामफायनो जावखुनो सोरनिखौ बर' मानसिनिखौ गोदो आन्दलनाव मा बुङामोन बिथांमोना इन्डिपि जादों मानि थाखाय जादों बे बर'फोरखौ इस्टाब्लिश खालामनो बर'खौ गोदो जेरैबायदि जेबो गैयामोन बेखौ एसे खालामनो बियो खालि बर'फोरनि साहा बागान जावखुनो नागिरनाय रबार्ट बागान जावखुनो नागिरनाय बिखिनिखौथ' आं बेखौ बिराद गाज्रि मोनो दुखु मोनो आनखि कम्पानिफ्राव ओरैबायदि हा दं साहा बागाना इनक्रुजार खालामनानै दं बाहायबा बिसोर थाङा जोंनि जेबो खालामा जोंनि बे मागुरमारिफ्राव माने लालमाटिफ्राव गोदो जों आन्दलनाव ट्रेन साइटिं सेरजों थांबा बे हाया सालबारि बागानजोंमोन दिनै बे बागाननि हाया बोरै कम्पानिनि साहा बागान जाखो आंनि बुजिनायाव बेफोरखौ नाय गावनि मानसिनिखिसो माहाजोन जानाय बा सोरबा एसे खामानि मावनाय माहाजोननायखौ आं बुंला साहा बागानावथ' साहा बागान मालिका हारसिं मावनाय मोनजाया बाहाय बुहुत मानसिफ्रा लेबार मावनाय जादों आरो आं सासे साहा बागान दं होननानै आं मिथियो जोङो जै साहा बागान थाबाय अफिसफ्राव थांनानै अफिसखौ डिस्टार्ब खालामनो जोंहा टाइम गैया जों साख्रि नागिरनो टाइम गैया लन नागिरनो टाइम गैया खुनु टाइम गैया जों ओरैबायदि सानफ्रोमबो बिजि बेस्थ'आव थायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै साहा बागानाव खामानि मावनानै थांनानै दं मालिकफ्राबो थांनानै दं दिनै बिथाङा बेखौ नुवाखै आरो इलेक्सनखौ सोरखौ खालामदों जों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय बर' मानसिसो खालामदों सारा माने जागायजेननायनिफ्राय मैया दाखालिसो बन्द' माने बर'फोरखौ इलेक्सन खालामनाया गिर्जायानो जा मन्दिरानो जा बेजों सोमोन्दो गैया बेहा माने खालि अभियान माने इलेक्सन डेभेलपनियाथ' गैया दा बावैसो सान सिगां होनदों जे बिथाङा प्रमद बर' हाजासे इलेक्सन जाया आरो इलेक्सन खालामोबा पाप नांगोन होनना बुंदों आं बेखौनो मिनिनो ओंखारदों पलिटिसियाना बेबायदि जानो नाङा मानसिफ्रा गोसोआव थायोना ससियेल मिडियाआव हगारनाय बुस्थुआ गोमानाय थाङाना नागिरनानै रिपिट जायो होमबा बे बेसेबां सासे जैगथा पलिटिसियान आं बेखौसो बिथांनि सायाव माबा खालामहरदो आरोखि बिथांमोना दि साना हौवा पावाराव थाबानो खोथा बुंलाबायदों मावलाबायदों बेकग्राउन्डआव मा जायो आथिखालनि मानसिफ्रा जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोरोंसिन हो जों माने फेरेंगा बिथांमोननि गोरोंसिन फेरेंगा मोना गावनि सिनियरनि गोरोंसिन बे प्रिथियाव बेखौ मिथिनांगौ उननि मानसिया गोरोंसिन माने एथ' रावबोथ' जाम्बा गैलाना पार्सनेल आं दुखु मोनो बर'फोरनि बे एसे दासो एसे जाखांफुनाय हो बागानजों माजों खामानि मावनाय जाखांफुनाय बिसिनि डिस्ट्रय खोथाखौ खोनायोबा पार्सनेल आं दुखु मोनो बिनिखायनो आं अनुरद खालामहरदों साफ्रोमबो रबार्ट बागान आरो साहा बागान आबाद मावनाय जाग्रा बिथांमोना माने मा खालामनो नागिरदों आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ माने फेरेंगाया भाई भट होनो नाङा सिदा आरोखि मोनसे रादाबनि बिजोङा जाहैबाय दिनै बे सानफ्रोमबो सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौ बयनोबो मोनथिहोनाय मुलुगनाङै बबेयावहाय मा जादों मा जायाखै बायदिसिना सुबुं समाजनि दावगाथाय
आरो दानि जी मोनसे माने इनफरमेशन टेक्नोलॉजीनि जुग बे इनफरमेशन टेक्नोलॉजीनि जुगाव माने दान्दिसेयावनो बहुत सोलायथाय फैयो हरजों हरनो गोबां सोलायनाय फैयो गोबां दावगानाय फैयो बबावबा गोबां फायसयनाय फैयो बायदिसिना बाथ्रा जाबाय थायो बेफोरखौ बे बर' रावजों फोसावनायनि गेजेरजों गासै बर' सुबुंफ्रा मोनथिनायनि बेयो मोनसे राहा आरो आं सानो बेजों लोगोसे बर'नि सोमोन्दै बर' जोंनायनि सोमोन्दैबो बे बिजोंनि गेजेरजों फोसावजाबाय थायोब्ला गासै बर' रायजो राजाफ्रानो गावनि सोलिबाय थानाय जेंनानि सोमोन्दै आरो हारिनि मोजांनि थाखाय माबाफोर जादोंब्ला बेफोर बाथ्राफोरखौबो बे रादाब बिजोंनि गेजेरजों जों मिथिनो हागोन। और वही निजी कम्युनिटी स्पेशली बोल रहा हूँ हम लोग ये दाव है देखो स्पेशली देखो हम लोग का हाथ में भी हथियार है लेकिन अभी तक नहीं रुका है इस्तेमाल नहीं किया है अभी तक इसीलिए लास्ट टाइम हम लोग बोल रहे हैं कि अभी से अगर कहीं में भी अगर होगा और इसमें समाधान नहीं होगा तो 3 दिन का अंदर कुछ न कुछ होने जा रहा है सीधा बात है इसलिए होम मिनिस्टर और पेमा खांडू चीफ मिनिस्टर को भी हम लोग बताया जा रहा है और निजी होशियार निजी कम्युनिटी go back निजी कम्युनिटी go back निजी कम्युनिटी go back अरुणाचल गवर्नमेंट हाय अरुणाचल गवर्नमेंट हाय कुछ भी इंसानियत नहीं है कल का घटना भी ऐसा हुआ है बोलता है दोस्ती है बोला है दोस्ती है एक रिजॉर्ट में कुछ बातें करने के लिए वो लोग गया है उसका बाद डायरेक्ट बोला है कि हम तुमको शूट करेगा क्या है शूट करेगा बोलते ही शूट करता है आदमी को थोड़ी ना ऐसा चलता है अगर कुछ बंद चला के अगर शांति प्रिय ला सकता है तो चलो हम लोग भी भूख लेते हैं हम लोग का भी पैसा है हम लोग का भी ये दिल दिमाग है तो चलो रास्ते में जाते हुए आदमी को भी हम लोग मार देते हैं अगर समाधान वही में होता है तो कोई नहीं होता है इसलिए निश्चित ज्यादा ही हो रहा है और इसमें बोलेगा कि कमेंट में बोलेगा कि तुम लोग ये है वो है बोलो बहुत चुन चुका है हम लोग लेकिन इस बार से हम लोग मानने वाला नहीं है। ये देखिए स्पेशली मैं निसी कम्युनिटी को यही बोलना चाहूंगा कि कहाँ से वो लोग परमिशन मिला है बार बार आदमी को चोट करने के लिए आदमी को मारने के लिए अगर पेमा खांडू का गवर्नमेंट अगर उसको संभाल नहीं सकता है तो हम लोग असम की तरफ से टीएमपी की तरफ से सीधा सीधी हम लोग बोल रहे हैं खून का बदला खून लेंगे हम लोग इसमें कोई कंप्रोमाइज नहीं होगा अगर 3 दिन इसमें दिन देते हुए हम लोग अगर 3 दिन में अगर फांसी का सजा नहीं देगा तो कोर्ट हम लोग ले लेंगे बाद में उसका जमींदार हम लोग का ऊपर में नहीं होगा सीधा सीधी बात है अरुणाचल गवर्नमेंट वही पेमा खांडू स्पेशली आपको बोल रहा हूँ कि निजी कम्युनिटी कहाँ से मिला है साहब इतना वो लोग इतना 16-17 कम्युनिटी है वहां में जाति है अरुणाचल में कोई भी नहीं कर रहा है सिर्फ निजी इतना क्यों कर रहे हैं वो लोग अल्लाह देखिए होम मिनिस्टर को हम लोग उसने एप्लीकेंट किया था उन्होंने अच्छा से भी बोला है हम लोग को मतलब हम लोग जो एप्लीकेंट किया है उसको समाधान करने के लिए हम लोग तैयार है लेकिन समाधान कहाँ समाधान का उल्टा निसी भाई को भेज के और फिर एक को मारने दिया है वो भी बंदूक से। मैं अरुणाचल गवर्नमेंट से यही कहना चाहता हूँ हर आदमी के साथ में अगर बंदूक दिला देगा लाइसेंस दिला देगा वही लाइसेंस से क्या आदमी मारने के लिए लाइसेंस दिया है क्या बंद करो वो सिस्टम को वो ये सबको लेके क्या साबित करना चाहते हैं अरुणाचल गवर्नमेंट लेते हैं हम लोग का भी पैसा है हम लोग का भी ये दिल दिमाग है तो चलो रास्ते में जाते हुए आदमी को भी हम लोग मार देते हैं अगर समाधान वही में होता है तो कोई नहीं होता है इसलिए निश्चित ज्यादा ही हो रहा है और इसमें बोलेगा कि कमेंट में बोलेगा कि तुम लोग ये है वो है बोलो बहुत चुन चुका है हम लोग लेकिन इस बार से हम लोग मानने वाला नहीं है सीधा बात हुई है। ओके सर आपसे लास्ट ये जानना चाहते हैं सर एक्सीडेंट तो हुआ ही है और इंटेंशनली भी हो सकता है इंटेंशनली भी हो सकता है लेकिन सर हम लोग ये